everyone गोबाव साननि उनाव नोंथांमोननि सिगाङाव नुजाबाय दा गोजां बोथोर फैबायना गोजां बोथोर फैनायनि थाखाय माने मा होनो बिराद अलसिया जाबाय आरो लेजि एरैबाबो गोजां बोथोराव बिदि जायोना मानसिफ्रा खामानि मावनो बायो फुङाव सिखारनो बायो बिदिनो जागासिनो आरो ओंखायनो जों आवगायनि बायदि जेरैबायदि कन्टिनिउ भिडिअ होयोमोन ना आवगायनि बायदि बेबायदि होनो हायाखै आरो गोजां बोथोर थांबासो खोमा एसे लाइनाव फैसिगोन आरो आवगायनि बायदि कन्टिनिउटिया फैगोन दा इदिनो आरो दा इदिनो गेजेर गेजेर ब्रेक लायै लायै भिडिअ होगासिनो आरो न' सिङाव थांसै र' जोहोलावा मा खालामबाय थादों ओइ नै पुरा खिरखिजों सान्दुं थायगासिनो मा खालामदों गोबाव सान्दुं मोजां सान्दुं थायना होदों भिटामिन इ लागासिनो भिटामिन डि डि सान्दुंआव भिटामिन डि सो मोनो सरि दे लोगोफोरा आरो एकदम बिराद माने गोरोंना आं भिटामिन इ जालायलायो इ नङा आं बावदों भिटामिन डि फरायनायाव मोन्दोंमोन ना सान्दुंनिफ्राय माने भिटामिन डि मोनो आरो स्पेसियेलि फुंनियावसो मोनो फुंनि सान्दुं आरो दाथ' बे लागासिनो आरो बे रुमावनो बेखिनिया क्लास दंना बेखिनियावसो गोलैयो जोंनि रुमाथ' जि बरफ बायदि बे 2 घन्टासो मोनगोन आरो सान्दुं बेयावनो सान्दुं लाबाय थादों आरो मोनसे सारप्राइज दङ आरो बिथाङा गिफ्ट होदों जोंनि इउनिभार्सिटि फैगासिनो ना जोंनि इउनिभार्सिटिनि गिफ्ट होदों जोंना 22 जानुवारियाव एनिभार्सारि होदों दा एनिभार्सारियाथ' बाराबो मोनफैयाखै अर्डारखौ सिगाङावनो होबाय अफार मोनबाय थादोंमोन बेनिखाय होनायखाय मोनफैबाय आरो अर्डारा सिगाङावनो दा एडभान्स एनिभार्सारि गिफ्ट जोंबाय आरो दा नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरो बिथाङा मा होदों मोजां गिफ्ट होदों खिन्थु पुरा एक्सपेन्सिभ एकदम फार्स्ट टाइम मा आरो गिफ्टथ' जेनेबा आवगायनिफ्राय होबायानो थायो बाट माने दाम गोसा होदों आरो एबार पुरा पकेट खालि जानाय बायदि होदों आरो एबार बार्थडेआवबो होदोंमोन खिन्थु बार्थडेआबो दाम गोसानो माने एसे खममोन थेवबाबो एबारनि एकदम पुरा एकदम एक्सपेन्सिभ गिफ्ट होदों आरो जाहाथे माने गोबाव समसिम माने सालायबाय थानो हायो आरो दा नोंथांमोनखौ देखायनोसै दा बिनि खुसियावनो ओरैनो सबायजों ना संदों टेस्टि मोनजाबानो जाबाय दा लोगोफोर नोंथांमोनजों शेयार खालामनोसै जोहोलावा इउनिभार्सिटिनि एडभान्स गिफ्टखौ मा होदों आंनो बेनो जाबाय नैबे मबाइल माने बिथाङा होबाय आरो दा बिथांनि खाथियाव थांसै दे आं उनाव देखायगोन मा ब्रेन्डनि मबाइल नैबे आरो पुरा नैबे ना ओमफ्राय पुरा सबाया गोदौगासिनो आं दाबो रिभिल खालामाखै मबाइल होनना देखायदों बाट बेनो मबाइल आरो आंना गिफ्टआ मा दङ उनथिं बेनो लोगोफोर बेनो आंनि गिफ्टआ इउनिभार्सिटिनि आरो एप्पोलनि आइफन मा बेयो 11 ना 11 एप्पोल आइफन 11 आं माने जिन्दगियाव माने जिबनाव सानाखैमोन आरो आं जे मालाबा आइफन इउज खालामनो मोनगोन होननानै आरो मालाबा ओरैनो मुभिफोराव नायबाथायमोन आरो आइफन मानसिफ्राबा मानो लायो माने बिदि सानोमोन आरो दाम गोसा मानो लायो फनाथ' जिखि जाया खम दामनिबो लानो हायोना बिदि होननानै सानबाय थायोमोन आरो आं बाट बुंबाय आरो जिखि जाया जों बे आइपेडखौबो लाबायना जों एप्पोलनिनो बेबो मोजां आरो इउज खालामनो थाखाय मोजां बे एप्पोलनि आइपेडखौ लाबायना बेनि उनाव आरो गम मोनबाय मानसिफ्रा मानो लायो एक्सुवेलि दाम गोसाबाबो आरो इउज खालामनो बिराद मोजां आरो ना आरो सिकिउरिटि माने सेफटि रिजननि थाखाय मोजां आरो सिकिउरिटिफ्रा मोजां एन्ड्रइडआव एपफोरा माहाय प्रब्लेमेटिक थायोना मालाबा फैसा हेक जायोना दानाथ' सोरबा गुगल पेफ्रावबो हेक जायो होनोना बाट बे आइफन इदिफ्राव जेनेबा हेक जानाय बायफोरो सिकिउरिटि मेजार्सआ बिराद सेफटि मेजार्सआ बिराद मोजां आरो ओंखायनो बिथाङा बेखौ होदों आरो कालारखौ माबायदि नुदों लोगोफोर बाट आं मोजां मोनदों आरो बेनि कालारखौ नै सिगांनि मबाइलखौ फाइनाल होदोंमोन ना बेथ' 3 बोसोर जाबाय बे 3 बोसोरनि सिगाङाव होदोंमोन बेखौ फार्स्ट फैनायाव आरो बे हनर नायनाय होदोंमोन दा बेखौ होबाय आरो एप्पोल आइफन 11 एप्पोल आपेलनि आइफन 11 नाम्बार आइफन 11 होदों ओमफ्राय आरो बिनि दा नोंथांमोनाथ' सोंगोन ना आब' प्राइसआ बेसेबां लादों बिदि होननानै आरो बिनि प्राइसआ बेसेबां लादों बिनि प्राइसआ 50,000 54,000मोन 54,900 आरो अरिजिनेल प्राइसआ बाट 4,000 डिसकाउन्ट मोनदों आरो अफार सोलिबाय थादोंमोन 4,000 डिसकाउन्ट मोननानै 50,000 जादों आरो 50,000 एकदम पुरा एक्सपेन्सिभ गिफ्ट होदों आरो बेखौ बेनो लोगोफोर आंनि गिफ्टआ माबायदि नोंथांमोना माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय आरो बेनो लोगोफोर आंना सबाया मोनबाय मानैल' ना दंमोन ना मासे आरो
भांना ना बेखौबा बर'नि मा होनो आं मिथिया बेबायदिथिं मोनबाय दे ओंखामखौ लास्टाव जानगोन आरो नैबे जोंना इन्डाक्सन बेस लाबोदोंमोन ना कुकारा नैबे बिराद मोजां ओमफ्राय जों भाजा बानायगोन भिन्दि आलु पटल सब एसे दंमोन आरो सब फोजोब्बाय बिदि नङाबा आरो आं बिदि माने भिन्दिफ्रा आरो मालाबा एसे थालाङोना माने बारा जाबाथाय हायालासिनो दोनोना बेफोर माने राननानै सेवलाङो ओमफ्राय उनाव गारनांगौ जायो ओंखायनो आं दिनै सब पटलबो थाइनै दंमोन भिन्दिबो माखासे मुगासो दंमोन आरो ओमफ्राय आलु मोननै होनानै आरो दरनैसो होनानै एवबाय आरो भाजा आरो दिनै जेबो गैया बेनो सबायजों ना ओमफ्राय बे भाजा आरो ओंखाम दा बार बारगासिनो ओरैनो गामसाया बिरगासिनो दासो जोंनि बेलकनिखौ एसे मोजां नुबाय आरो बे माने मोजां जाबायना कालारबो होबायना कालार होनायखाय मैला नुवाखिसै आरो जिखिजाया लोगोफ्रा खोमा न'आव थानायफ्रा आरो जायफ्रा गामियाव दंना पुरा पिकनिक जाहैबाय थादों खोमा आरो दाथ' गोदान बोसोर फैबायना बयबो खोमा पिकनिकआव पुरा रंजाहैदों आरो मोसाहैदों आरो जोंथ' आरो मा बेहायथ' बहा पिकनिक जानो दैसा दैमा बिदि गैयानो थाबाबो आरो एफा मैला एकदम बेनि खाथिजों थाबायलांनोबो हानाय नङा ओरैबायदि गाज्रि मोना बिनि दैमा दैसाफ्रा आरो पुरा पलिउसन ना पलिउसन ओमफ्राय गार्बेजफ्रा बेहायनो गारो मानसिफ्रा ओंखायनो बिराद माने मैला माने मोनामनाय फैयो आरो ओंखायनो उपाय गैया जोंथ' न'आव थांनाया केन्सेल जाबायनो आरो नोंथांमोनखौ अलरेडि बुंदोंनो डक्टरा पारमिसन होआखै आरो जोंखौ थांनो एसे दा डक्टरजों कनसाल्ट खालामगासिनो ना जोङो डक्टरा पारमिसन होआखै नालाय ओंखायनो जोंना थांनाया केन्सेल जाबाय आरो बिदिनोसै माथो खालामनो ना लोगोफोर मालाबा बेफोरनो आरो कमप्रमाइज बा सेक्रिफाइस खालामनांगौ जायो आरो आंना बे आइफनखौ मोननानैबाबो आरो आंनि बे गोजाम मबाइलखौ बावनो हालाय लायाखै अननो ओंखारो बिचारा बेखौ आं 2017आव फार्स्ट दिल्लीयाव फैदोंमोन ना अब्ला जोहोलाव आइखौ होदोंमोन आरो हनर नायनाय आरो बेबोथ' मबाइला दाबो मोजां बाट बेयो गोलैनायाव बे स्क्रिना गाज्रि जादोंमोन आरो दाबो सोलियो थ' मोजां दङ खिन्थु बेनि साउन्ड क्वालिटिया आवगायनिफ्रायनो आरो बायनायनिफ्रायनो बेनि साउन्ड क्वालिटिया एसे खम एसे माने खम खोनायो आरो बे भिडिअ नायबाबो आरो खम खोनायो बेखौबो दोनदों आरो आं बेहायथ' बेबो मोजां ना मबाइला आरो जिबाबो आरो सिगाङाव लाबाय थानाय बुस्थुजों मोनसे एटाचमेन्ट थायोना थाब बावनो हायाना जिखिजाया मोनसे बेजों माने इमसनेलि एटाच जायोना जेसेबां खम दामनियानो जा बारा दामनियानो जा आरो जेसेबां गोजाम जालाङो बुस्थुफ्रा एसेबां गावजों माने एटाच जालाङोना ओंखायनो गानाखै आरो बेहायनो दोनदों बेहाय दोननानै आरो मोनसे दङ बिनि सिगांनिखौबो दोनदों बेहाय कापबर्डआव बेहाय दोनदों आरो बे जाबाय मटरआलामोन आरो बेहाय दोनदों बेखौ बेहाय दा आरो आइफनखौ मोनबायना दा आइफनखौ सालायसिगोन मोजां मोनदों इउज खालामनानै थेवबाबो नोंथांमोना नुबाय थागोन आरो एरैबाबो आरो जेरैबायदि दाम एरैबायदि खामानि ना पुरा दांनोबो पुरा स्मुथ नाङो आरो आनलक पुरा फेस माबा खालामदोंना बिदि मोखांखौ होबानो एकदम पुरा आनलक जालाङो आरो बे एप्पल आइफना मोनसेनो बिदि मोजां बेलेग मबाइलफ्रा बिदि खोमसियाव आरो माने नों उन्दुबाय थाबा खोमसियाव बिदि मोखांखौ होबाथाय नुवाना इसोरो आनलक जाया बाट बे एप्पलनि क्वालिटिया मोजां आरो जेसेबां खोमसिबाबो नों बिदि मोखांखौ हो लोगो आनलक जायो ना लोगोफोर मोनसे मैया बिराद आंनि मोनसे मोजां बुस्थु मोनदों आरो फार्स्टआव आइपेडआवमोन बेयो ओमफ्राय आइपेडआव आं नागिरबाय थानो हाया आरो ओंखायनो मैया बेहाय मोनबाय आरो बहा थांखो गेराज नैबे गेराज ना नैबे गेराज बेन बेहाय मोनसे बुस्थु दङ नै लोगोफोर आं दामगोन दे पुरा साउन्ड खम जादों नैबेहाय लोगोफोर आं दिनैनिफ्राय गान खनग्रा जागोन आरो बेहायनो जेबोथ' रोङानो सालायगामा बे मा केसिअ पियान' लोगोफोर पियान' दङ बेखौनो मोनसे बेनि फांसन फेसिलिटिखौ बुंनोसै आरो बे थुबाथाय पुरा बेहाय थुनाय बायदिनो नाङो बिदि थांनाय बायदिनो मोनो आरो डाइरेक्ट फिला माने बिदि जायो आरो नों आसलि पियान'खौ दामबाय थानाय बायदि हेपटिक टाच जायफ्रा माने क्लासिकेल नोङो बिसोरनि थाखाय मोजां आरो
I don't know classical बिदिनो थुक्का मारिनानै बाजायबाय थागोन आरो बेनो गथ'फ्रा जे मोजां मोनगोन पुरा asli गोसोआव दामनाय बायदि फिल मोनदों आरो बाखाया माबायदि EM AM DM G माबा बेफोर मिथिया आरो माबा नुददां ओमफ्राय बेहाय सेभ खालामनो हायो आरो नैबे दंना बेहाय सेभ खालामबानो नोंथाङा जि दामदों बेनो आरो आं बेखौ नायबाय थादोंमोन आरो फार्स्टआव जेब्ला आइपेडखौ लादोंमोन ना अब्ला बेखौ दामदोंमोन आरो दा बेखौ दा बेहाय मोनबाय आरो मबाइलाव बे आइफननि बेस्ट पार्टआनो जाबाय लोगोफोर नैबे माबायानो आरो लग'आनो आरो ना मानसिया एकदम लग'नि थाखायनो फाग्ला जालाङो आरो बे खावसे जानाय आपेल खावसे जानाय आपेलखौनो आरो मानसिया फाग्ला जालाङो लोगोफोर जों बाहेरायाव ओंखारबोबाय एसे बाजार खालामनांगौ दङ आरो आं डेन्टेलावबो थांनांगौ आरो डेन्टिस्टनावबो थांनांगौ चेकआप दङ चेकआप माने आंना बे इमप्लेन्टआ आरो माने फुल माने कमप्लिट जायाखैना ओंखायनो लिंहरदों दा थांगासिनो आरो दिनै गप्रुबो लाबोआखै केमेरा लाबोआखै आरो आंनि आइफनजोंनो भिडिअ खालामगासिनो बेनो पुरा क्लियार नुयोना हरावबो लोगोफोर एनै आंना खानाया मोनबाय नायलाय एनै नुदोंना लोगोफोर ओरैनो आंना खानाया मोनबाय ओमफ्राय जोहोलावा बुंदों आरो आं बुरै जाबायनो आरो बुरै जाबायनो आरो बाप्रे दानो जुदि बुरै जाबाथाय आरो थखन लानो दंबावोसो ने लोगोफोर दानि जुगाव जेखिजाया पलुसननि थाखायबाबो खानायफ्रा थाब माने मोनखायो आरो बिना मालाय मोजां बिना माने मोनसेबो खानाया मोनाखै बिना आंनासो एनै हेना फोननांगोन र' हेना फोनबानो सब थिग जागोन ने लोगोफोर जोङो डेन्टिस्टनिफ्राय फैबाय दा नै भेजिटेबल्स लाना फैदों आं माने दिनैसो एकदम हाथाय इमप्लेन्ट खालामनाय बायदि मोनदों ओरैबायदि दिनै 1 आवार नांबाय आरो जोंना माबायाव डेन्टिस्टनाव माने दिनैसो एसे सादों आरो बे आंना बेहाय स्क्रु बायदि सोनानै होदोंमोन ना बेखौ दिहुनदों ओमफ्राय पुरा एकदम ओरैबायदि मोनदोंना पुरा क्रेक खालामदों आरो दिनैसो अपारेसन खालामनाय बायदि मोनबाय आरो दिनै ओरैनो लोगोफोर जोङो डेन्टिस्टनिफ्राय फैबाय ओमफ्राय एकदम माबा मेरला माबा जाग्राबो लाबोबाय चिकेन मोनो नामा एक प्लेट बेसेबां 60 रुपिस 60 रां 60 रां 2,60,000 मम' लाबोदों ओमफ्राय डनाट्स दङ केक्स दङ ब्राउनि दङ आं दिनै दहाय नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना लामायावनो आं दिनैसो माने हाथायनि अपारेसन खालामनाय बायदि मोनदों आरो ओरैबायदि इथिं आरो नै नुदोंना नै नुयो दानाय नै नुयो बेहाय माने जास्ट बिदि गुफुर हाथायखौल' लगायनांगौ दा बेखौ नेक्स्ट उइकाव लगायगोन आरो नेक्स्ट सप्तायाव आरो सानब्रै सानबानि उनावनो लगायसिगोन आरो दिनै जख्लाबाय बेसेबां माने आंनि हाथायनि कालारखौ नायबाय माबायदि कालारनि हाथाय नांगौ आरो मिलायनानै ओमफ्राय दिनैसो आं फार्स्ट टाइम माने एकदम एसे खस्थ' मोनदों आरो दिनै 1 घन्टा नांदों फार्स्ट सार्जारि खालिथ' 2 आवार्स नांदोंमोन बिनि उनाव आरो एसे खम सम दिनै 1 आवार लाबाय आरो थेवबाबो दिनै सबसे आं एसे गिनाय मोनदोंमोन आरो नार्भास दा जिखिजाया जाबाय आरो दा गोजां बोथोरबो फैबायना गोजां बोथोर ओंखायनो जायै पुरा आंनि मोखांफ्रानो मोदोम गालायदों आंनाथ' 10 केजि वेट बारायबाय थेवबो मालाय बिनिखौ नुवानो बिनि मोखांफ्रा फिसा ना आंना मोखांफ्रानो पुरा एकदम खावलाय फावद्रु पुरा गोजा जाना दं माबा मम'आ मोजां ना अमा मोजां दाख्लै जों जादोंमोन ना दाख्लैबो गोथाव मोननानैसो दिनै लाबोदों आरो पुरा टेस्टि माबा लागासिनो दा लोगोफोर बेनोसै आरो दिनैनि थाखाय आरो
निउ इयारखौ मोजाङै फालिदो नोंथांमोना गामि खाथियाव जायफोरा दोङो गामियाव जायफोरा दंहैयो मोजाङै फालिदो लोंनानै बारा गारि दा सलाय नङाबा कन्ट्रलाव आरो कन्ट्रलाव लों बेनिफ्राय कन्ट्रलाव पार्टि खालाम बेनिफ्राय सेफै सोलिबानो जाबाय गावनि थाखायबो बेनिफ्राय गावनि फेमिलिनि थाखायबो मोजाङै थाबानो जाबाय आरो बयखौबो गोदान बोसोरनि हामग्लायनाय बावहरबाय बयनिबो जिउआव जाहाथे गोजोन खुसि फैथों साननायफ्रा जाफुंथों बेखौनो आसा खालामहरो आरो दा लोगोफोर बेनोसै आरो दा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम बाय बाय